खुलुमबाय लोगोफोर, डियार ब्रह्म चेनेलनि खौरां नायगिरि गासैनिसिमबो बेलासिनि गोजोन हामलायथि बावहरग्रोनाय जाबाय। आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव मोननैसो खौरां लानानै फैबावलायबाय। आसा खालामो नोंथांमोनहा खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनगोन आरो बेजों लोगोसेनो नोंथांमोनहा सानफ्रोमबो फुंबिलि आरो बेलासि समाव गोदान खौरांनि आपडेट मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो आरो खौरांखौ खोनासंनानै मोजां मोनोब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो कमेन्टबो खालामनानै होलांब्लानो जाबाय। दिनैनि गाहाय रादाबावनो दङ, 100निबो बांसिन बिजेपिनि मावथिफोरा बिपिएफआव जयेन जादों। धुबुरीयाव एसीएस अफिसारफोरनि आथोनारि बाहायनाय आरो गोहोखौ गाज्रि बाहायनायनि सायाव गोख्रों अजद। बाइक आरो डाम्पारनि सौग्रावनायनि जाहोनाव सासे कलेजनि फरायसानि जिउ खहा। प्रदोत देब बर्मा बिथाङा बिपिएफखौ हेफाजाब होयो। बिपिएफआ कक्राझाराव 2-3 मासि आवग्रिनो हागौ, महिलारिनि गोबां खहा जानो हागौ। मोब्लिब गोहोजों बोजानानै ना हमग्रानि जिउ खहा। दानिया फैदो आबुं रादाबाव। गिबि खौराङाव दङ, बिपिएफआ मथनगुरियाव गावनि थाथायखौ गोख्रों खालामो मानोना 100निबो बांसिन बिजेपिनि मावथिफोरा गावसोरनि फोथायथिखौ सोलायदों। बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन (बिटिआर) बिसायख'थिनि सिगां बड'लेण्ड पिपल्स फ्रन्ट (बिपिएफ) नि मददआव मख'जाथाव बांनाय नुनो मोन्दों मानोना बाक्सानि मथनगुरिनि सिमलाजार हाटापारायाव मोनसे रेली समाव 100निबो बांसिन बिजेपि सोद्रोमाफोरा मावख'आरि महरै दोलोआव हाबदों। बे बाहागो लानाय हाबाफारियाव मथनगुरि काउन्सिल बियाबनि बिपिएफनि बिजाथि बेगम आखतारा आहमेदआ बाहागो लायो। नायगिरिफोरनि सिगाङाव बाहागो लानानै आहमेदआ बुङो दि गासै हारिनि सुबुंफोरा दा बिपिएफनि बेनारनि सिङाव ज' जानानै ओनसोलाव दोलोनि दैदेननायखौ गोख्रों खालामगासिनो दं। बिथाङा मथनगुरि बियाबनि भट होगिरिफोरखौ नांगोलनि नेरसोनखौ भट होनानै गावसोरनि मददखौ दिन्थिनो थाखाय थुलुंगा होयो। गावनि देरहानाया बिटिआरआव जथाय जौगाखांनायनि दोलोनि नोजोरखौ गोख्रों खालामगोन होनना खोथा होयो। बे हान्जायाव दोलोनि गोबां दैदेनगिरिफोरबो दंमोन, जाय बिथांमोनहा गोदान सोद्रोमाफोरखौ बरायो आरो गोबां बाहागो लाग्राफोरनि फैनायखौ बिसायख'थिनि सिगां राजखान्थियारि थासारि सोलायनायनि रोखा इसारा होनना फोरमायो। नैथि खौराङाव दङ, धुबुरीयाव एसीएस अफिसारफोरनि आथोनारि बाहायनाय आरो गोहोखौ गाज्रि बाहायनायनि सायाव गोख्रों अजद होगासिनो दं। धुबुरी जिल्लायाव बिबान होनाय आसामनि सानै सिभिल सार्भिस एसीएस मावख'गिरिफोरनि हेंथायै आथोनारि बाहायनाय, गोसोआरि हेरफेर आरो मावख'आरि बिबानगिरिखौ गाज्रि आखु दिन्थिनायनि गोख्रों अजद होनाय जादों। मानकासा रेभिनिउ सार्कलनि सार्कल अफिसार पार्थप्रतिम बर्मन आरो बिथांनि बिसि देबासेना बर्मन, जाय गल'गन्ज सीडीसीआव एसिस्टेन्ट कमिशनार दं, बिथांनि सोमोन्दै आसामनि रेभिनिउ आरो डिजास्टार मेनेजमेन्ट बिफाननो मोनसे नेमखान्थि बादियै अजद होनाय जादों। रेभिनिउ मन्त्रि केशब महन्तनो होनाय अजदआव थाबैनो आब्रुथियारि राहा लानाय आरो अजदफोरनि सायाव गोख्रों नायबिजिरनांगौ होनना बुङो। अजद होनाय सुबुङा गावनि मुंखौ मिथियै थानो लुबैनाय बादिब्ला, पार्थप्रतिम बर्मनखौ धुबुरीयाव थिसननायनि उनावनो 2024 मायथाइनि सेप्तेम्बर दाननिफ्राय बे गाज्रि आखुआ जागायदोंमोन। आर'जलाइयाव बुंनाय जादों दि बर्मनआ अजद होगिरिखौ गावनि बिसिखौ फाथैलाइ बिसिनानै जुलि लागोन होननानै खोथा होनानै गावारि सोमोन्दोआव फुस्लायदों। अजद होगिरिया अजद होदों दि बेयो बेफोर समायखिराफोरनि सायाव बिथा खालामनानै देहायारि सोमोन्दोआव लोब्बा दंमोन, जायखौ बियो उनाव थगायनायनि सायाव बिथा खालामनानै सिनायदों। 21 आगस्ट 2025 आव बे जेंनाया गाज्रिसिन जालांदों होननानै मिथिनाय जायो, जेब्ला बर्मन आरो बिनि बिसि सानैबो WhatsApp कल आरो मेसेजनि गेजेरजों सिगि-सग' आरो आखु मानहानि हुमखि होनो हमो। अजदआव अजद होनाय जादों दि बे जराया जयै आंनि गावारि जिउ, मान-सन्मानखौ फोजोबस्रांनायनि हुमखि होगासिनो दं, खालि गावखौ बेनकाप जानायनिफ्राय रैखा खालामनो थाखाय। आर'जलाइयाव मुंख'नाय जादों दि सानैबो मावख'गिरिफोरा अजद होनायखौ दबथायनो आरो भुगिनांनाय सुबुंखौ सिरि खालामनो थाखाय गावसोरनि मावख'आरि मोनथायखौ बाहायगासिनो दं। अजद होनायफोराव दङ हाबानि मुङाव आथोनारि सोबख'नाय, बोसोनखान्थियारि गाज्रि आखु आरो साबजाथावै आखु सोरखारि मावख'गिरिफोरनि थाखाय साबजाथाव। अजद होगिरिखौ सिगि-सग' खालामनो थाखाय मावख'आरि मासिखौ गाज्रियै बाहायनाय, सुबुंफोरनि फोथायनायखौ सिफायनाय आरो सिबिथायनि नेमखान्थिखौ नेवसिनाय।
अजद होनाय सुबुङा थाबैनो आब्रुथि आरो बिफानारि राहा लानायजों लोगोसे मोनसे थि नङै गोजौ थाखोनि नायबिजिरनायखौ खावलायगासिनो दं, जाहाथे दायनिगिरि सुबुंफोरा गावनि मावख'आरि गोहोमखौ बाहायनानै बिजिरनायाव हेंथा होआ। दासान्दि रेभिनिउ बिफाना जेबो मावख'आरि फिन्नाय होआखै आरो दायनिगिरि अफिसारफोरा गावनि मावनांगौ खामानिनिफ्राय गोजानाव दं आरो रायजो राजाफोरनि नुजानायनिफ्राय गोजानाव दं होनना मिथिनो मोननाय जादों। थामथि खौराङाव दङ बाइक आरो डाम्पारनि सौग्रावनायनि जाहोनाव सासे कलेजनि फरायसानि जिउ खहा। 16 सेप्तेम्बर मंगलबारखालि श्रीभूमिनि माकुइभांगा ओनसोलनि कान्दिग्रामाव जानाय मोनसे दुखुनांथाव लामा जाब्रबथायाव सासे कलेजनि फरायसाया जिउ गोमायो। पुलिसआ फोरमायनाय बायदिब्ला बे जाथाया जादों जेब्ला गंसे मटर साइकेलआ गंसे डाम्पारखौ सौग्रावदोंमोन, जायनि जाहोनाव उनथिं थानाय तुपसी भट्टाचार्य मुंनि सासे सुबुङा गिलिर गारिनि साखानि गाहायाव गोग्लैदों। बिथांखौ जाथायथिलियाव थैबाय होननानै फोसावनाय जायो। मटर साइकेल सालायग्रा जयदीप मालाकारा गोब्राबै जोखोम जायो आरो बिथांखौ थाबैनो देहा फाहामथायनि थाखाय श्रीगौरी देहा फाहामसालिसिम लांनाय जायो। बदरपुरनि पुलिसआ जाथाय जायगायाव थाबैनो राहा लानानै बोलि जानांनाय सुबुंनि गोथै सह'खौ बोखांनो हायो आरो उनाव पस्टमर्टेमनि थाखाय श्रीभूमि सिभिल हस्पिटालाव दैथायहरो। बेजों लोगोसे बिबानगिरिफोरा बे जाथायजों लोब्बा थानाय डाम्पारखौ जब्द खालामनानै आरोबाव नायबिजिरनो थाखाय पुलिस थानासिम लांनाय जादों। पुलिसआ मिथिहोयो दि थैनाय तुपसी भट्टाचार्यआ बदरपुर एन.सि. कलेजनि फरायसामोन, जायनि जाहोनाव सोलोंथायारि सुबुं माहारि आरो जायगानि थागिरिफोरखौ सोमोनांहोदों। ब्रैथि खौराङाव दङ प्रदोत देब बर्मा बिथाङा बि.पि.एफ.खौ हेफाजाब होयो आरो बि.टि.सि. बिसायख'थिनि सिगां बि.टि.आर.आव ओनसोलारि खौसेथिनि थाखाय खावलायो। त्रिपुरानि तिप्रा मथानि राजा फोलेरनि उनमोनगिरि आरो गायसनगिरि प्रदोत माणिक्य देब बर्माया 16 सेप्तेम्बर मंगलबारखालि बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन बि.टि.आर.आव दावबायनानै बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल बि.टि.सि.नि बिसायख'थिनि सिगां हाग्रामा महिलारिनि दैदेननाय बड'लेण्ड पिपल्स फ्रन्ट बि.पि.एफ.खौ हेफाजाब होयो। देब बर्मा बिथाङा गुबुन गुबुन बियाबफोराव फोसावदिंनायाव महिलारिजों लोगोसे जायगानि थागिरि आरो दोलोनि सोद्रोमाफोरजों मोगा-मोगि जायो। गावनि हारिमुवारि हाबा-हुखानि बाहागो महरै देब बर्माया क'क्राझार नोगोरनि बाथौ दोरोङारि आरो हारिमुवारि मिरुआव दावबायहैयो। बारग' एम.पि. सानसुमा खुंगुर बैसोमुथियारिजों लोगोसे बिथाङा बाथौ थानसालियाव आर'ज गाबदों आरो मोनसे दोरोङारि फोरबोआव बाहागो लानानै बोराइ बाथौनिफ्राय बोर लायो। खौरां बिजोंजों रायज्लायनानै देब बर्मा बिथाङा बि.पि.एफ.खौ गोख्रों हेफाजाब होनानै बुङो दि बे दोलोआ बड'लेण्ड ओनसोलाव मोनसेल' देरसिन आरो गोख्रों ओनसोलारि दोलो होनना बुङो। बिथाङा बि.पि.एफ., इउ.पि.पि.एल. आरो ए.पि.बि.जों लोगोसे गासै ओनसोलारि गोहोफोरखौ फारागथिनिफ्राय बारग'नो आरो ओनसोलनि गोलाव समनि जौगाखांनाय आरो दिदोमथिनि थाखाय खौसे जानो थाखाय खावलायो। बाथि खौराङाव दङ बि.टि.सि. बिसायख'थि। प्रमद बर'आ बुंदों दि बि.पि.एफ.आ क'क्राझाराव मोननै-मोनथाम मासि आवग्रिनो हागौ आरो महिलारिनि गोबां खहा जानो हागौ। इउनाइटेड पिपल्स पार्टी लिबारेल इउ.पि.पि.एल. नि गाहाय प्रमद बर'आ फैबाय थानाय बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल बि.टि.सि.नि बिसायख'थियाव बड'लेण्ड पिपल्स फ्रन्ट बि.पि.एफ.नि थाखाय गोबां खमायगोन होननानै बुंदों। दोलोआ क'क्राझाराव 2-3 मासिल' मोननो हागोन आरो गुबुन जिल्लाफोराव मोनसेबो देरहासारनो हाया। मंगलबारखालि बाक्सा जिल्लानि भालुकमारियाव मादाहि हारिनि सोद्रोमाफोरजों जानाय मेलाव बर'आ देबरगाव आरो चिरांदुवाराव बिसायख'थि गेलेबाय थानाय बि.पि.एफ.नि आफादगिरि हाग्रामा महिलारिनि सायाव बिबुंथि होनानै बुङो दि बिथांनि थाथाया रोखा नङा। बर'आ गुबुन गुबुन जिल्लाफोरनि थासारिखौ नायनानै फोरमायो दि बाक्सा, तामुलपुर आरो चिराङाव देरहासारनो हानाय नङा आरो उदालगुरियाबो लांदां जागोन। बिथाङा फोजोबथियाव फैदों दि बि.पि.एफ.आ क'क्राझाराव बांसिन 2-3 मासि आवग्रिनो हागौ, नाथाय बिसोरहा गासै बिथिङावनो गोबां खम जानायखौ सुफुंनो गोनां दं। इउ.पि.पि.एल.नि गाहाय बिथाङा महिलारिनि सायाव बि.टि.सि. बिसायख'थिखौ रांनि गेलेमुआव सोलायदों होनना अजद होनानै बुङो दि बि.पि.एफ.आ गुबै समाजारि आयदाफोरखौ फोरमायनायाव जाफुंसार जानो हायाखै। बिथाङा बेखौबो बुङो दि महिलारिया गाव बिसायख'थि गेलेनाय मोन्नैबो बिसायख'थि जिल्लाफोराव जेनगोन। फारसेथिं इउ.पि.पि.एल. दोलोआ फैगौ बि.टि.सि. सरकारा रोखा मेजरिटि लानानै गायसननो थाखाय साखाफारा। बे सावरायनायाव प्रमद बर'जों लोगोसे कक्लाबारिनि बिजाथि मन्टु बर'जों लोगोसे दोलोनि गोबां दैदेनगिरिफोरा नुजाथिदों। बाथि खौराङाव दङ बङाइगावआव मोब्लिब गोहोजों बोजानानै ना हमग्रानि जिउ खहा।
39 बोसोर बैसोनि ना हमग्रा सुबुंखौ मंगलबारनि मोनायाव बङाइगावनि दौकिझार ओनसोलाव आयेन बेरेखा मोब्लिबनि थाराव दांनायनि जाहोनाव मोब्लिब गोहोजों बोजानानै जिउ गोमायो। बे जाथाया जानाय समाव चिरां जिल्लानि जाहिरुल इस्लामआ 3 लोगोफोरजों माइनि फोथाराव ना हमगासिनो दंमोन। जायगानि सुबुंफोरा फोरमायनाय बायदिब्ला गंसे नखरा आयेन बेरेखायै फोथाराव मोब्लिबनि थार फज'नानै दोनदोंमोन। जाहिरुलआ गोरोन्थियै गोथां थारखौ दांदोंमोन आरो गोब्राबै जोखोम जादों। बिथांखौ गोख्रैनो बङाइगावनि गंसे प्राइभेट हस्पिटालाव लांनाय जादों, नाथाय डक्टरफोरा बिथांखौ थैबाय होनना फोसावो। आयेन बेरेखा वेरिं खालामनायनि थाखाय दायनिगिरि होनना साननाय नखरनि सुबुंफोरा थाखोमानानै दं। मोब्लिबनि ट्रेप मानो फसंदों बेखौ मिथिनो थाखाय पुलिसआ नायबिजिरनायखौ जागायदों। अब्ला दिनैनि खौरांआ एसेनोसै, गोजोन्थों।